गिबियावनो आं साबायखर जासिबाय मिडिया नोंथांमोननो आरो लोगोसे दुलाराय बर' माहारि हारि नाङैनो आरो हारिमु मोजां मोनग्रा गासै रायजो राजानो आंनो खुलुमनाय सिबिनायखौ बावहरग्रोबाय। दिनै गोजोनथाव बाथ्रा जे सोंथिया नोंथाङा मिडिया हिसाबै सोंदों जे दिनैनि बे जथुम्मानि गुबै थांखियानो जाबाय फैगौ दुलाराय बर' हारिमु आफादनि 19थि बोसोरसालिया जथुम्मा आरो बेजों लोगोसे आइजो अनसाय आफादनि मिरु 17थि बोसोरसालिया जथुम्मा बे मोननैजों मिरु आफादनि मोननै जुथायै बे धेमाजि जिल्लानि सिङावहाय सानथाम बा सानब्रैनि हाबाफारिनि गेजेरजों मोनसे बोसोरारि जथुम्मा खुंफुंनाय आरो बेवहाय दुलाराय बर' हारिमु आफाद बा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा गावारि आफादनि गावबागाव एक्टिभिटिस मावखिन्थि बा मावथाय दं। बिनि सायाव गोबां सावरायनांगौ दं बोसोरारि दाजाब दानख' सानरिखि सानजाद। गतिके जाय हाबाफारिखौ लानानै जाय थांखि थाखायखौ लानानै जे बर' हारिनि बर' माहारिखौ जेरैहाय गेरेमसा दानायनि थांखियावनो दुलाराय बर' फरायसा आफादा बै समावहाय गासैबो बिथिङाव जौगाखांनांगौ बा लाखिनांगौ गावनि हारिनि गासै बिथिङाव माने जोंस्रांनांगौ बे नोजोरजों गुबुन गुबुन आफादखौ दानानै होदों। साहित्य सभा बर' फरायसा आफाद, आइजो अनसाय आफाद, दुलाराय बर' हारिमु आफाद आरो गुबुन गुबुन थिग बेबायदिनो गावबागाव आफादाव थानानै आफादारि बिथिङावहाय आफादा मावनाय बे दाजाब दानख'खौ मोजां गाज्रि सावरायनो थाखाय आरो गोदान गोदान मिजिंजों गोदान गोदान हाबाफारि लानो थाखाय हारिखौ जौगाहोनायाव हारिनि बिथिङाव गुबुन गुबुन बिथिङाव जौगाहोनायाव खौ सावरायनो थाखाय आरो थांखि गोदान लानो थाखाय बे हाबाफारि बा जथुम्माखौ खुंनो थाखाय लाहार फाहार दिनैनि बानजाय आफादखौ दानाय जादों आरो बे बानजाय आफादा निस्सय मोजाङैनो दाजाबाय गोख्रों बिथां मा नामलाय ललित चन्द्र बर' बिथांनि आफादगिरि बानजाय आफादनि आफादगिरि आरो बिथां सुसिल चन्द्र बसुमतारी बिथाङा गाहाय नेहाथारि हिसाबै बे बिबानखौ लाबाय आरो बिथांमोननि माने दैदेननायावनो गोबां दालाइसा आफादफोरखौ दाबावनाय जागोन। जाय हक जोबोद गोजोनथाव बाथ्राया बेनोदि जे मोननै मिरु आफाद दुलाराय बर' हारिमु आफाद आरो दुलाराय आइजो अनसाय आफाद बे जातीय मोननै आफादफोरनि जे मिरु आफादफोरनि जे मोनसे जथायै बोसोरारि जथुम्माखौ खुंनो लाबाय आरो बेखौ बे ओनसोलनि धेमाजि जिल्लानि रायजो राजाफ्रा जे बरायबाय लोगोसे BKWA मान गोनां सिफजों लोगोसे गोबां EMफोरा जे थुलुंगाखांबाय बा बरायनानै लाबाय बेखौ जोङो जोबोद गोजोननाय फोरमायदों। निस्सय गुबुन गुबुन आफाद जेरैहाय आइजो अनसाय आफाद, दुलाराय बर' हारिमु आफादनि सोद्रोमा मावफुं सोद्रोमानि मावथिफ्रा निस्सय मोजाङै मोजां गावनि हाबाफारियाव गावनि आफादनि हाबाफारियाव मावनो थाखाय थुलुंगा मोनगोन आरो बर' हारिखौ गावबागाव बिथिङावहाय दैदेननानै लाखिनाय फोजौनाय फेहेरनाय सोदांनाय बेवहाय खामानि मावनो थुलुंगा मोनगोन। निस्सय बे हाबाफारिया जाफुंसार जागोन आरो जोंबो गोजोननायजों बरायबाय जे बे हाबाफारिया फैगौ जानुवारि फेब्रुवारियाव मोनसे डेटआव सानब्रै बा सानथामनि गेजेराव जागोन आरो बे निस्सय बे ओनसोलनि बयबो रायजो राजानि अनसायनाय मोनगोन आरो बे मोजाङै मोजां जाफुंगोन होननानै आं मिजिंथियो। गिबियाव नोंथांमोननि जे चेनेल बे चेनेलखौ बरायबाय। थारैनो दुलाराय हारिमु आफाद आरो आइजो अनसाय आफाद बे मोननैबो आफादा जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जनाय महकुमानि बे सिमेन्ट सापरि सानजारि नोगोराव फैगौ जानुवारि बा फेब्रुवारिनि माबा मोनसे मोजां खालार लानानै बेखौ खुंफुंगोन। दा बे बुब्लियाव बे आफादखौ खुंफुंनो थाखाय मोनसे गोख्रों बानजाय आफाद दादों। दा बे बानजाय आफादाव आंखौ आफादगिरि बिबानखौ होनाय जादों आरो मानिनां सुसिल बसुमतारी बिथांखौ नेहाथारि बिबानाव होनाय जादों। थ' आसा फारिदों रायजो राजाया जिबायदि हास्थायदों बे कनफारेन्सखौ आइजो अनसाय आफाद आरो हारिमु आफाद दा बे कनफारेन्सखौ जोंनि बे सानजारि नोगोर एबा जनाय हालामनि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दा गासै जोंनि जेसेबांखि एलाइड अर्गेनाइजेसनफोर दङ बे एलाइड अर्गेनाइजेसनफ्रा खौसेथियै
बे कनफारेन्सखौ मोननै कनफारेन्सखौ खुंफुंनो हागोन आं मिजिंथिदों आसा फारिदों जोंनि हारिया बे कनफारेन्सआव गले गले जगदान खालामगोन आरो जाफुंसार होगोन आं बेखौ मिजिंथियो गोजोन्थों दिनै बे 5 जुन मुलुग आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै सानजारि नोगोर सिमेन्ट-सापरि UN एकाडेमिनि बे न'मायाव दिनैनि बे गोथार सानावहाय दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद आरो हारिमु आफाद बे मोननैबो मिरु आफादनि आफादगिरि नेहाथारि गासैबो थान्दै बिथांमोनहा फैनानै जोंनि बे सानजारि नोगोर सिमेन्ट-सापरि UN एकाडेमिनि न'आव फैगौ बोसोरनि डिसेम्बर जानुवारिनि गेजेरावनो मोनसे बिथांमोननि बर' हारिमु आफादनि 19थि 3 बोसोरारि जथुम्मा आरो आइजो अनसाय आफादनि 17थि 2 बोसोरारि जथुम्माखौ खुंनो थाखाय जोंनि धेमाजि जिल्लानि सिमेन्ट-सापरि सानजारि नोगोर बे हालामावहाय मोनसे जायगा थि खालामदों आरो बे थांखियैनो दिनैनि बे सानावहाय गोथार सानाव बानजाय आफाद दाना लानाय जाबाय जाहा आफादगिरि बिथां आरो बानजाय आफादनि आफादगिरि ललित चन्द्र बिथांमोनहा गाव गावनि बिबुंथिखौ खोन्थाखाबाय नोंथांमोननो आंबो बे बानजाय आफादनिनो गाहाय नेहाथारि हिसाबै नोंथांमोननि बे रादाबनि गेजेरजों आङो फोरमायनो सानदों जों आसा खालामदों जथायै जिबिलाक जथुम्मा जोङो खुंनो नागिरदों बे जोंनि बर' हारिखौ खौसे खालामनायनि मोनसे मेसेज थांथों आरो जों दुलाराय बे मुलुगाव जोंनि बर'फ्रा जेसेबांनाखि आलादा आलादा जानानै दङ जों सानदों जेरैखि जाया माबा मोनसे राहानि गेजेरजों जोंनि गावस्राना थानाय माखासे जोंनि दोलोफ्रा जाहाथे खौसे जानानै जोंनि बर' हारिखौ जौगाखांनायनि हाबाफारियाव लांनो हाथों बे थांखियैनो जोंनि बे दुलाराय बर' हारिमु आफाद आरो आइजो अनसाय आफादनि बे मेलखौ जोङो खुंनो थाखाय बानजाय आफाद दादों आरो आसा खालामदों बे मेलनि गेजेरजों जोङो बर' हारिखौ खौसे खालामनायनि थांखिया जाफुंथों आं एसेखौनो बुंबाय गोजोन्थों।